दा दिनैनि नोंथांमोननि गेजेरजों आं बेखौनो बुंनो सानदों जिहेतु आङो थांनाय जानुवारि 7 तारिखआवहाय पुलिसनि आखायाव दङमोन आरो जेलाव थांदोंमोन बयबो दिनै मिथिगौ। दा बे जोबथेसालियावहाय आं थानांनायनि समाव माबाफोर माबा जादोंमोन नामा, घटनाफोर जादोंमोन नामा, बा माबाफोर बुंनांगौ दङ नामा, हयथ' निस्सय रायजोफोरा आंखौ सोंहरगासिनो दङ। बिनिखाय आङो नोंथांमोननि बे ससियेल मिडियानि गेजेरजों बा नैबे निउस पर्टेलनि गेजेरजों आङो फंनैसो खोथाखौ बुंनो सानदों। नंगौ, आंखौ जेलावहाय जोबथेसालियावहाय दोनदोंमोन, 91 days आं थादोंमोन। दा बै जोबथेसालियाव थानाय समावहाय आं गावनि थाखाय खोब खम सानदों। 1 monthसो आङो एसे साननो गोनां जादोंमोन, टेनसन जादोंमोन। जेब्ला 1 month बारलांबाय अब्ला आङो कनफार्म जाबाय जे जोङो खैदिन थानांगोन आरो माब्ला गगोन। दा आंनि खोथाखौ दोनथ'नानै आङो बेयावहाय गोबां जोंनि जायफोरा दिनै सेंग्रा सिख्ला बा जोहोलावफोर बिसोरखौ आं लोगो मोनदों, जायफ्रा दिनै ड्राग्सनि एडिक्टेड जानानै हमजानाय आरो ड्राग्स फाननानै बेफार खालामना हमजानाय सेंग्रा सिख्लाफ्राबो बे जेलाव दङ। आं बिथांमोनखौबो लोगो मोनदों। बिनि उनावहाय नोजोर होनो गोनां खोथाया बेनो, जोंहा जितु एक्स-एनडिएफबि बिथांमोनाबो हमजादों। बिथांमोनखौ जे माबायावहाय ससियेल मिडियायावहाय लाबोनाय जायाखै, नाथाय बिथांमोनाबो जोंजोंनो हमजादों, जोंनि एखे केसावनो। दा बिथांमोना मोनसे दुखुखौ फोरमायदों आंनि सिगाङाव जे जोङो सान्ति सुक्ति जानायनि उनावबो दिनै बेबायदि अबस्था। जेलाव जायफ्रा दिनै हमजादों, जोबथेसालियाव जायफ्रा दङ, बिनि अनगायैबो जों जेब्ला कर्टआव हाजिर जानो जों फैयो अब्ला गोबां एनडिएफबिफ्रा केस सेफायनो थाखाय, हाजिर जानो थाखाय बे कर्टआवहाय जों लोगो मोनो। अब्ला आंखौ बुङो, आदा नोंथांखौ लोगो मोनना दिनै जोङो खुसि मोनदों। जोंबो दिनै नै एक्स-एनडिएफबि जानानै जोङो सुक्तिनि उनावबो जोङो हाजिर जाफैनो गोनां जादों आरो जोंहा केसा बारायसो। आंनिया 5 बोसोर जाबायमोन, दिनै 5 बोसोरनि उनाव आं फैनांदों। सोरबा बुंदों 7 बोसोर, सोरबा बुंदों 10 बोसोरनि उनाव आं दिनै कर्टआव हाजिर जाफैनांदों। गैलामोन बेफोर, नाथाय दिनै सुक्तिनि उनाव बेफोर दिनै जाफिननाय, बे खोथाखौ बिथांमोना बुंदों। अब्ला मोनसे बे माने आनफरचुनेट साननो गोनां जादों। आं दिनै फुंबिलिनि समाव नोंथांमोननि गेजेराव बुंदों जे दिनै सान्ति सुक्तिनि उनाव एक्स-एनडिएफबि बिथांमोना सातजाल्लायाव दे दङ, बे कनफार्म, बे नंगौ, बेखौ रावबो दिनै नङा होनना बुंनो हाया आरो बेखौ दाननो जेबो रावबो खोथाबो गैया, जेबो खोथा गैया। दा बिदिनो बिनि उनावहाय जेब्ला मास मोननै थाङो अब्ला सानै बेक्तिखौहाय सेन्ट्रेल जेलनिफ्राय लाबोदोंमोन, गान्दा आरो बुलेट होननाय बिथांमोन सानैखौ लाबोदों। बिथांमोना गावनि दुखु दाहाखौ गासैखौबो फोरमायदों जे जोंनि एक्स-एनडिएफबिनि न'खरनि अबस्थाया मोजां नङा, गासैबो बायफ्लेलांजोब्बाय। सोरबा बिसि खारजाबाय, सोरबा बिसि जिनाहारि खालामजाबाय, सोरबा गथ'आ जिनाहारि खालामजाबाय। माने रावनिबो न'खरा दिनै मोजां नंला होनना बिथांमोना आंनि सायाव फोरमायदों। सोरबाया दिनै बिसिबो रेप खालामजाबाय, बिसाजोबो रेप खालामजाबाय, न'फोरा मोजां नंला। जोंनि थाखायथ' जों बेयावनो सारा जिन्दागि जोङो थानांगौ बायदि, नाथाय जोंनि न'खरखौ दिनै नायनोबो रावबो गैया। बे खोथाखौ बिथांमोना फोरमायदों। दा जिहेतु बिथांमोननि न'खरा अबस्थाया मोजां नङा, बिथांमोनखौ रायजोफोरखौ खावलायनो लुबैयो जे जोंनि न'खरखौ एसे नायनायब्ला मोजां जागौमोन, एसे गोसोखांनायबा मोजां जागौमोन, जों जेखि जाया बिथांमोना सानो। बिनि गेजेरावनो सासे जाब'जिबन माने लाइफ जेल मोननाय दङ सासे, प्रदिप ब्रह्म होननाय बिथांखौबो आं लोगो मोनदों। आं बावैसो आगोल बिनि सोमोन्दै आङो गस्ला लालायनानै आङो होबाय। बिथाङाबो गोबां गाबनायजों बुंदों जे नोंथांबायदिनो जोंबो खारग'लांनो लुबैयो, गलांनो लुबैयो, नोंथांबायदि बायदिनो जोंबो मावख्रुमनो जानो लुबैयो। जोंनो सरकारनि जेबो नाङा, ना फैसा ना थाखा फैसा खामानि जेबो नाङा। जोङो नै जोबथेसालिनिफ्राय उदां अख्राङाव थानानै पाब्लिकफोरजों मिलायनानै जोङो हाजिरा मावनानैबाबो जागोन, बिथांमोना आंनि सिगाङाव फोरमायदों। बेनिखायनो फोरमायनांगौ गोबां दंबावो, आं लासै लासै फोरमायलांगोन उइथ एभिडेन्स हिसाबै। दिनैनि बे समावहाय आं एनडिएफबिनि सोमोन्दै आं बेखौनो नोंथांमोननि सिगाङाव फोरमायदों आरो। नि बिथिङावथ' गोबाङा मावदों, राजनितिकनि खोथायावबा मावाखैब्लाबो मावनाय आरो मावदोंब्लाबो मावाखै राजनितिकआव। नाथाय आं गले गले आं बर' सारनि सरकारखौ बेखौ बुंदों जे हमनानै ला दाखालि आंखौ इनिग्रेसनानो जायाखै, माबाया जोंहा मेडिकेल कलेजआ, आंनियाव सार्टिफिकेटआ दङ, इनिग्रेसनानो जायाखै, आंखौ मेडिकेल कलेजाव आंखौ ट्रिटमेन्ट होदों, बेयाव लांदों। दा बेखौ
हाग्रामा महिलानि समाव बनायनानै प्रजेक्टखौ लाबोनानै बिथाङा बानायबाय। आं आरो बेखौबो हामबाय होनदों जे प्रमद बर' बिथांखौ हामबाय होनदों बिथाङा इनिगेसननि थाखाय जायफोर माबाखौ बेबस्था खालामना होबाय। हाग्रामा मुलि बिथांखौबो आं हामबाय होननांगोन बिथाङा बै समाव प्रजेक्टखौ लाबोनानै लुफुंनायनि थाखाय। दा बेबायदि प्रजेक्टआ मोनसेल' जानाङा, क'क्राझारावसो जाबाय। प्रमद बर' सारनि सरकारा बानायनांगोन चिरां, बाक्सा, उदालगुरि बेखौसो लुबैगोन। जा गावनि राजनिथिकआबो मोजां जागोन, रायजोआबो मोजां मोनगोन। आं आगोलाव बुंखांबाय जे जोंहा 7टा बा 6टा स्टेटआव जोंहा गेस्ट हाउस दङ, बा 6टा स्टेटआव जोंहा गेस्ट हाउस दङ आरो लुनो नागिरदों। हाग्रामाया बेखौ मावबायबा बिनि डाबल, नङा होमबा? बिनि डाबल 6टानि डाबल प्रमद बर' सार बिथाङा मावनो हानांगोन। अब्लासो रायजोआ मोजां मोनगोन, बिथांनि राजनिथिकआ मोजां जागोन। आं दाखालि बुंखांबाय इउनिभारसिटि, जोंहा बे बड'लेण्ड इउनिभारसिटि नों हायोब्ला सेन्ट्रेल इउनिभारसिटिखौ लाना फैदो, अब्लानिया रायजोआ मोजां मोनगोन। आं बेखौसो लुबैदों। हाग्रामा महिलारिनि दिनाव दिनै थाउजेन्ड माबा बानायबायब्ला, अभारब्रिज बानायबायब्ला नोङो 2000निबो बारा अभारब्रिजखौ नोङो बानाय, लामाखौ बानाय। दिनै आं बेखौसो लुबैगोन। नाथाय गासैबो जुदि उल्थाब्ला नोंहा आंहा दिनै बुंनांगौ गैया होमबा? नाय, प्रमद बर' सार बिथांनि बुंनाया थिग, नाथाय गासैबो उल्था। मानो? एनडिएफबिखौ सख'होनो थाखाय बिथाङा बुंगासिनो दङ, नाजादोंबो, आं बेखौ गनायदों। रायलायनाय नुदों, थांनाय नुदों, ससियेल मिडियायाव नुदों एनडिएफबिनि थाखाय सख'नायनि थाखाय खामानि मावनाय। नाथाय नाय, नों कनभिटेट जाबाय ने थांनाय मार्च माहायाव, बिनि खोथाखौ नों मा बुंगोन, नङा होमबा? नों रायलायदों खिन्थु जाब'जिबन नोङो मोनदों। दिनै एनडिएफबिखौ सख'गोन होनना बुंदों, खिन्थु नों एसेमब्लियाव नों पुटआप खालामनानै एप्रुभ खालामो, आयेन पास खालामो जे एनआइए लाबोनांगौ, सिबिआइ लाबोनांगौ आरो माबा लाबोनांगौ, इनकुवारि होनांगौ। बिसोरनि सायाव जागोन, अकल बिपिएफनि सायावल' जाया नङा, बे एनआइएसनि सायाव जागोन। गुटै बर' जाथिनि सायावनो बबेबा मोनसे पार्टआव बियो सेटआप जानानै थागोन। दा नाय, अबा नाय, हमनानै ला जोंहा प्रमद बर' सार बिथाङा बुंदों दिल्लीयाव मोजां इडुकेसन लानो थाखाय मानसि हरदों, माबा 50 मिशन मोनसे माबाखौ बिथांमोना हरदों, बेखौ दिनै रायजोआ मोजां मोनदों। नाथाय बिनि उल्था आरो मा जादों, नों रिजाल्टनि थाखाय दावराव खालामनो गोनां जायाखै होमबा? कलेज गासैबो रिजाल्ट मोजां जायैनि थाखाय खम रिजाल्ट फैदों, इसोर रिजाल्ट फैदों जोंखौ बैमानि खालामदों होननानै इउनिभारसिटियाव मानो धरनो होनांगौ जादों? बेफोर घटनायाथ' बै समाव जायाखै, दासो जादों। कुनु दिन जाफेरै घटनाफोरा बिटिसिआव जादों। दिनै नाय, रिजाल्टनि थाखाय नों जुदि धरना होनो गोनां जायोबा, रिजाल्टखौ धरना होनानैसो आरो 35 जनाव बेसेबांबा आरो रिजाल्टखौ बिसोरो येस खालामनानै हरदों। होमबा नाय, बेफोरो उल्टा खामानि मावगासिनो दङ। दिनै प्रमद बर' सारा बुंगासिनो दङ, एबसुआव बुंगासिनो दङ जे जोंहा सिमाया बारिगोन। येस, बारिथों आरो बारिनांगौ। सनितपुर आरो बिसनाथआ सान्तिखौ मोननांगौ। नाथाय 26 तारिख जोंखौ हमनायनि समावनो 26 तारिख घोषणा खालामबाय जे बिटिआरआव 40टा बेसेबां गामिया हाबगोन। येस, जों माबायाव खोनादों, निउसाव मोनदों, मोजां मोनदों। खिन्थु बिनि साननै सानथामनि उनावनो एभिकसन खालामबायना, जेराव जोंहा 2,08,2016 जों माबायावबो थानो हायो, जोंनि फरेस्ट लेन्डफोरावबो थानो हायो, दैखरफोराव थानो हायो, ग्रेजिं लेन्डफोराव थानो हायो, जोंहा आयेनानो दोनखायो। खिन्थु मा खालामबाय, एभिकसन खालामनानै होबाय। उल्था जायाखै होमबा? नङा होमबा? उल्था जाबायना। गुटै बुस्थुआ मानो उल्था, आं दिनै बेखौसो बुंगासिनो दङ। उल्थासो जानाङामोन ना, बेबायदि आरो। दा बेनिखायनो बुंनांगौआ गोबां दङ, समाल'सना खालामनाय जायो। खिन्थु आं दिनै प्रमद बर' सारखौ बुंबायब्ला, प्रमद बर' सारा सोरखौबा बुंनांगौ दङ बेहाबो। आं बिनि थाखायनो बुंजागासिनो दङ, बिनि थाखायनो रायजोजों आं सान्थि मोनजायाखै, आं उन्दुनो हायाखै, जिरायनो मोनाखै। जोंनि पार्टिया बुंनांगौ निस्सय सोरखौबा दङ बिथाङाबो। दा बेफोरनो आरो आंनि बुंनायनि जिहेतु मेन टपिकफोरा। नंगौ, नोंथांमोना रायज्लायनाय बायदि हिसाबै जितु ससियेल मिडियायाव नंगौ गोबाङा बुङो जे बिक्रम दैमारिया 17 बोसोराव बहा दङमोन आरो दा बोरै नुजाफैखो, नङा होमबा? बेनो आरो ससियेल मिडियानि सावरायनाया। बै समाव मानो बुङामोन आरो दा मानो बुङो। दा आङो बिनि पइन्टखौ नोंथांमोननि गेजेराव होनो नागिरदों। जायफ्रा समाल'सना खालामदों बिथांमोनाबो नंगौ, बिथांमोना नंगौखौनो बुंदों। बै समाव आंखौ नुवाखैमोन, खिन्थु दा ससियेल मिडियायाव नुदों। खिन्थु खोथाया बेनो, जोंहा एकर्डआ 2020आवसो जादों। हाग्रामा सरकारनि समाव जेबो एकर्ड जायाखै। बिनिखायनो एनडिएफबिनि गनाय गयैनिबो खोथा बुंनो बै समाव जेबो गैयामोन।
नाथाय दिनै बोसोरानो जालांबाय सासेबो एनडिएफबिआ दिनै रेहाय मोनाखै आरो एनडिएफबिनि जिथु सोरबा रेहाय मोनदोंब्लाबो बिथांमोना कर्टनि गेजेरजों आयेननि गेजेरजों दासिमबो फ्रि जानो हायाखै। बै समाव जितु बिपिएफनि समाव बेखौ बुंनांगौ गैयामोन, नाथाय दा बुंनांगौ जानायखाय आं बुंबाय। दिनै जाब'जिबन दिनै लाइफ जेल मोनबाय थांनाय माबायाव मार्चनि गेजेराव जों जेब्ला जेलाव दङमोन, बेथ' बै बिपिएफनि समाव जायाखै। दिनै आं बेखौ बुंनांगोन, नङा होमबा? बै समाव जायाखै, दा जाबाय। दा आं सेकेन्डआव बुंनो नागिरदों जे जोंहा बिटिसि खुंथाया जितु बिपिएफनि समाव थार्ड ग्रेड फर्थ ग्रेडआनो होन जब होनो हानाय खेमताया गावहानो दङमोन। कुनु स्टेटआव सोंनांगौनि कुनु खोथा गैयामोन, नाथाय दा गैला। अब्ला बै समाव गैयामोनब्ला, बे पावारा गैयामोनबा आं बिपिएफनि समावनो बुंगौमोन। नाथाय जितु बे अबस्थाया दासो जादों, साकरि होनो हायैनि अबस्थाया दासो जादों, बेनिखायनो आं दा बुंदों। दा बिबदिनो आरो हमनानै ला जोंहा डिस्ट्रिक्ट बारिनायनि खोथाया एकर्डआव 2020आवसो जादों, 27 जानुवारियाव। बिपिएफनि समाव जायाखै, जि जाया दिनै दासिमबो बारियाखै। दासिमबो सिमा एक्सटेनसन सिनिपुर बा बिश्वनाथ दासिमबो बारियाखै। बेनिखायनो आं दासो बुंदों। अब्ला बै बिपिएफनि समाव बा हाग्रामानि बिथांनि समाव सरकारनि समाव आंखौ बुंजानो लुबैदों, अब्ला बेफोरखौसो आं बुंबाय थादों। बै समाव आं बुंनोथ' हायामोन, खारन बै समाव जायाखैनो, बेफोर अबस्थाया जायाखैनो, जे डिस्ट्रिक्ट बारायनाय माबा बारायनायफोर जायाखै, बेफोरनि कुनु सुक्तिबो जायाखै। बेनिखायनो आङो 2020 उनावसो आं बुंनो गोनां जादों, जिहेतु घटनाया दा जादों। आरो आं थार्डआव बुंनो नागिरदों, जितु जोंहा काउन्सिलाव बर' अफिसारा मेक्सिमाम दङमोन। दिनै आं दाखालि बुंदों, बबेबा अफिसाव सासेबो बर' गैया, जेराव बै समाव मेक्सिमाम बर'मोन। बिपिएफनि समाव हाग्रा मुलिनि समाव बर'मोन, खोब परिमाना गुबुनमोन। हमना ला सार्कल अफिसाराव जोंहा 10 जननि बारा बर' अफिसारा बिसोराव सेराव जिरायोमोन, नाथाय दिनै सासेबो गैया, नङा होमबा? बै समाव बे घटनाया जानायबा आं बै समाव बुंगौमोन, नाथाय दासो जादों बियो। बर' अफिसार गैयै जोंनि काउन्सिलाव मासियाव जोंनि मानसि जिरायनो मोनैया नैबे गभर्नमेन्टआवसो जादों। बेनिखायनो आं दा बुंदों, बेखौ बै बिथांमोना बुजिनांगोन। दा आरो मोनसेया जाहैबाय जे जेरै प्रमद बर' सार बिथाङा बुंदों, नंगौ जे जोंनि सेंग्रा सिख्लाफोरा बिजनेस मावना जानांगौ, थिखा मावना जानांगौ, बेब'या खालामना जानांगौ, थिग दङ। बिटिसि सेक्रेटारियेटआव फैना खामानि मावना जानांगौ, बेखौ आं मानिदों, गनायदों। खिन्थु आं बेखौ मानो बुंदों, गुबुननि अल इण्डियानि मानसिफ्रा फैनानै बेवहाय दिनै बेब'या खालामफैदों। थिखायानो जा, बबेबा मोनसे प्रजेक्टआनो जा, साप्लायानो जा, जोंनि बिटिआरनि बाहेरनियासो 50% फैसाखौ गुबुना सिरि जागासिनो दं। बियो बै बिपिएफनि समाव जायाखै, दानि समाव जादों। बेनिखायनो आं दा बुंदों। आरो फैबाय थानाय समाव सरकार खुंदोंबा आं बै समाव बुंगोन। बेखायनो बै बुंग्राफ्रा बुजिनांगोन आं मा खोथाखौ बुंदों। खारन आं बुङाखै बड'लेण्ड नांगौ होनना आं दासिमबो बुंथ'वाखै। रावनिबो कमेन्टआव आं दिनै बड'लेण्ड मोनाबा जिराया होननाबो आं बुङाखै, बै समावबो बुङाखै, आं दाबो बुङाखै, मिथिबाय? बेनिखायनो जाया दा जाबाय थादों, आं बेखौसो बुंदों। दा दिनै हमनानै ला 1500 crore फैसा फैनांगौ दङमोन बिटिआर एकर्डनि उनाव। बेथ' बिटिआर एकर्डनि सिगां नङा, बिपिएफनि समाव बे जायाखै। जेबो एग्रिमेन्ट जायैखाय 1500 crore फैनायनि जेबो खोथा गैया। नाथाय दिनै बिटिआर एकर्ड जायैनि उनाव 1500 crore दासिमबो फैयाखै। फैयैनि थाखायनो आं बुंदों, जिथु दा जादों, बै समाव जानायमोनबा आं बै समाव बुंगौमोन। दा जानायखाय आं दा बुंबाय। दा हमनानै ला नै जोंहा मानगोनां प्रमद बर' सारा मोनसे मोजां खामानिखौ दिन्थिदोंमोन, जे गुतै बर' बिटिआरनि गेजेराव स्पर्ट्सखौ बियो गोसो होदोंमोन, नङा होमबा? बिराद गिदिर मोनसे 6 सिडिउलनि मानसिफोरखौ लानानै खेला गेलेनायनि मोनसे ISL माबा खालामदोंमोन बिथाङा, लिग, नङा होमबा? मोजांखौनो मावदोंमोन, बयबो मोजां मोनदोंमोन। नाथाय नै बावैसो सिगां नों खेला होनो नागिरदों, जौगाहोनो नागिरदों, नाथाय साइनि आरो काबादिनि जिथु जोंनि प्रायरिटि दङमोन, जों बिनि गेजेरजों जों गोजौआव थांदोंमोन, बेखौ बोखांना लांनायनिसो मोनसे सिद्धान्तखौ लाबाय। अबानाय बेखौ बै समाव जायाखै, दासो जादों। बेनिखायनो आं दा बुंनांगोन, बेबायदि आरो। दा हमनानै ला बिटिसि रिजार्भेसन, जा बिटिसि रिजार्भेसन आं आगोल बुंखांबाय। आं बुंनायनि थाखायनो बिटिसि रिजार्भेसननि जिथु जोंहा भेटेनारिनि बियो 6 घन्टानि उनावनो सोलायनो गोनां जादोंमोन। बेखौ आं दिनै बिटिसि सरकारखौ हामबाय होनदों। जुदि नङाबा जोंनि बिटिसि रिजार्भेसना 60 बा 70% मोननाया जोंहा 10%ल' मोनगौमोन। उनाव बिथांमोना भुल जादों होननानै बुंफिनदों, बेखौ आं दिनै बाख्नायदों मावफैनायनि थाखाय। अब्ला नाय, बे बिटिसि रिजार्भेसना हाग्रामानि बिपिएफनि समाव दिनै 60-70% मोनोमोन जोंनि बिटिसिनि जोंनि गावनि मानसिया।
एसे एकर्ड खालामनाय हिसाबै बर'फोरा खिन्थु बे रिजार्भेसनखौ बै समाव नै थांनाय बोसोराव खालामदों बिसोरो 10टाल' मोननाय नङा होमबा बे माब्ला जादोंमोन बेथ' बिपिएफनि समाव जायाखै नै दाखालि बावसो जादों बे गभर्नमेन्टआवसो जादों बिनिखायनो आं बे खोथाखौ बुंनांगोन बै बुंग्राफोरा आं मा खोथा बुंदों बेखौ नायनांगोन दा नै आरो मोनसे खोथाया जाहैबाय जे इभिक्सन बिपिएफनि समाव 17 बोसोराव जेबो इभिक्सन जायाखै जोंनि मानसिया हा गले गले इभिक्सन जागासिनो दङ सरकार जाजेननायनिफ्रायनो इउपिपिएल सरकार जाजेननायनिफ्राय इभिक्सन जागासिनो दङ अब्ला आं बेखौ बुङालाखैनो बोरै थानो बै समाव जुदि बिपिएफनि समाव इभिक्सन जानायबा आं बुंगौमोन सोरबाया बुंगौमोन दा जानायखाय आं बुंबाय दा जानायखौसो आं बुंदों आरो उनाव जायोबा उनावबो बुंगोन बे मोनसे खोथा आरो नाय दा इडुकेसननि खेथ्रआवबो जोंहा साबजेक्ट इंलिश साबजेक्ट माबा होनायनि जाबदेरना होनायनिबो दिनै खालामगासिनो दङ एबसुआ दिनै बिनि थाखाय नाजागासिनो दं हामबाय होनदों बे जेन साक्सेस जायो आं जोंनि रायजो आरो जों सफलता मोनो बे बुस्थुफोरा बै समाव जायाखै बेनि समाव बेफोर जेबो प्रब्लेमानो जायाखै अब्ला आं प्रब्लेम जायाखैबा मानो बुंनो नङा होमबा नङा प्रब्लेम जायाखै आं मानो बुंनो दा प्रब्लेम जानायखाय आं दा बुंबाय दा नों जेनेबा नै एनडिएफबिनि कनभिटेड जाय जाब' जिबन मोननो थांगासिनो दङ दाखालि 7 मोनबाय दा जाबाय आं दा बुंबाय बै समाव खुनु जाब' जिबनानो जायाखै अब्ला आं मा बुंनो दा नै 7 जन ना 8 जन आरो जाब' जिबन लाइफ जेल मोननो थांगासिनो दङ आं बिनिखायनो दिनै सरकारखौ बुंदों रिमेम्बार बिथांमोना गावनि गथ' गावनि बिमा गावनि न'खर बिनिख्रुइबो देरसिन अनदों जाथिखौ नङा होमबा गावनि बिसाखौ गारना थांनाय माने गावनि बिसानिख्रुइ जाथिखौ बांसिन अननानै बिथांमोना थांदों एनडिएफबिनि फेमिलिफ्रा जायफ्रा दिनै हाराहास्ति माबा खैफोदाव गोग्लैनानै दङ बिथांमोननि खोथाखौ आं बुंदों दा गासैबो जिथु जोंनि हुमलसनाफोर आंहा बेखौ बुंनांगौ जेबो गैया आरो गोसोखांनांगौ गैया आं रावनिबो कमेन्टबो नाया नायनोबो सम गैया आरो आं उन्दैब्लाबो बैसोआव उन्दैब्लाबो आं उन्दै बायदि साननो आं सोलोङाखै आं गिदिर बायदि साननोसो आं सोलोंदों जायफ्रा दिनै गावनि सिफियाव थानाय खोथाखौल' बुङो आं बेबायदि नङा आं माने गिदिर बायदि साननोसो आं दिनै सोलोंदों आरो दा आं दिनै रायजोखौ खावलायदों बेफोर गासै घटनायानो जिखियानो जाया मानो मावनांगौ दङ जोंहाथ' गासिबो ज' मावनांगोन नाथाय बिनि थाखाय जेन रावबो रं डिसिसन लानाङा आरो साननाङि मावनाङि खामानिफोरखौ जेन मावनाङा सरकारखौथ' जों दिनै बुंनांगोन दिनै आं इउपिपिएल सरकारखौ बुंबाय गाबोन आं बिपिएफखौ बुंथारनांगोन मानिबा थाखाय दा आं समफोर आं बिपिएफखौ बुंबाय सोरबा बिजेपि कंग्रेस एनि राजनितिकआनो फै बिसोरखौ आङो बुंनांगोन आं गासै पुरा आं जिखुनु जाथिनि माबा जायोब्लानो खैफोद जायोब्लानो आंहा बुंनांगौ आंहा बे आंनि प्रमिसखा